हेलोगोफोर दिनैनिबा गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव GFP प्रेजेन्ट बेनारनिफ्राय गोदानै फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअहाय सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों दैज्लांनि फोथार आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन उत्तम बसुमतारी लोगोसे प्रमिशा बिथांमोनखौ लोगोसे को-आर्टिस्टआव दङ लाइथुन नार्जारी, जयसिं बसुमतारी, मनज मुसाहारी बिथांमोना मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारी बिथाङा आरो बिथाङानो मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौबो होदों आरो मेथाइनि मिउजिकखौ होदों लैथुमा मुसाहारी बिथाङा आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां दैज्लांनि फोथार अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङा। स' लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो GFP प्रेजेन्ट चेनेलनि गेजेरजों नुनो मोनसिगोन दे लोगोफोर। स' बिनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय बिथांमोननि बे फैनो गोनां दैज्लांनि फोथार अफिसियेल मिउजिक भिडिअखौ। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।